जोंनि सरकार फैनायनि उनाव दिनै थार्ड टाइम एक्सग्रेसिया होनो हादों मुंख्लं न'खरफोरनो गिबियाव 40 बिनि उनाव 200 आरो दिनै 200 होनाय जादों बिनि उनाव 190 आरोबाव होनाय जागोन आरोबाव 600 एप्रुभ जानानै दङ थाबैनो जोङो प्राय 1200नो जों होनो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों खारन दायो जोंनियाव स्क्रुटिनि जानाय आरो अलरेडि एप्रुभ जानाया बेखिनि लिस्टआ जोंनि आखायाव दङ आङो बेखौनो दिनै अबंलावरनि खाथियाव आर'ज गाबदों जे जाय मुंख्लंफ्रा हारिनि इयुनखौ नायनानै हारिनि थामोनथा हारिनि रैखाथिनि थाखाय गावबा गावनि जिउखौ बावलांबाय बिथांमोननि जि जिउ सोलेर बेयाव अराय सम सोरगोआव आलो गोजोनै थाथों आरो बिथांमोननि जि अबदान हारिनि फारसे बेखौ अराय सम गोजोर खालामनो थाखाय जोङो बै रमान स्क्रिप्टनिफ्राय लानानै दासिम जेसेबां मुंख्लं जालांबाय बे गासैनिबो मुंफोरखौ जारिमिनफोरखौ लिरथुमनानै दोननो थाखाय सालबारियाव मोनसे बड'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल मोनसे मिउजियाम जोङो लुनो सानदों आरो बे बाक्सानि सालबारियाव आरो बेखौ लुनाय लोगो लोगोनो जागायनायनिफ्राय दासिम जेसेबां मुंख्लं जादों बे गासैनिबो जिनिखि जारिमिना बेवहाय लिरथुमनानै दोनथुमनाय जागोन दा इयुन जोलैया जाहाथे फैनानै जोंनि हारिनि माखासे जारिमिनफोरखौ मिथियो आरो बिथांमोना बोरैहाय बर' हारिया थांना थानाय जोंनि सोमावसारनायनि जारिमिनखौ मिथियो बेनि थाखायनो बे मिउजियामखौ बानायनाय जागोन आरो बेजों लोगोसे जायफोर न'खरफ्रा दिनैसिम एक्सग्रेसिया मोनाखै बिथांमोनाबो जेबो सिन्था खालामनाङा लासै लासैनो बयबो मोनगोन मानोना एनडिपिनि बेलायाव माखासे मुंख्लंफोरनि जि डकुमेन्टस बिथांमोना बोरैहाय थैनाय बिनि पस्टमर्टेम रिपर्ट FIR जेबो नागिरनानै मोनाखै दा बेनिखायनो गोबां उसुबिदा जादों थेवबो जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा बेफोरखौ नागिरै बुथुमगासिनो दङ आरो जेब्लानो नागिरना मोनगोन बुथुमनाय जागोन स्क्रुटिनि जागोन अब्लानो बिथांमोना मोनबाय थागोन Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare. Indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning. Environment and dance room, modern teaching aids, audio visual room. Good teachers, student one-on-one training on one language and speech development. Experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 3040 50 for more details.